हेल' लोगोफोर, दायो नै अखायानो बिराद हागासिनो नै। मा खालामबावनांगौ जाखो? खामानि गैया दामानि गैया, ओरैनो हारसिं रुमाव थाबाय थानांगौ आंना। नोगोद बालायलांथारो। दागौमानि नै अखायानो अखा हागासिनो लोगोफोर। आयौ, बिराद खस्थ', अखायानो अखा हागासिनोथार। आरो नै ओरैहायबो नै अखा अखा अखा। नै अखाया मारै गेलेगासिनो गथ'फोराबो सिङावहाय। हनै नोगोद अखा हागासिनोथार। ओमफ्राय जोंहा सासेया लोमजानानैसो उन्दुनानै दंगासिनो नै। होनना हरलाय, लोमजाबाय थायो, खामानियाव थांनो हायाखै दिनैबो, आरो फैफिननांदोंसो, उन्दुगासिनो दायो। हा गैया, उन्दुगासिनोसो, ओंखामबो जानो हाया बेना माबा लोमजाबायथाय। गेस जाबाय, गेस, ओंखाम जानो सुखुवा। आरो दा अखासो हाना होबावबाय नै। आयौ, खामानियाव थांनांगौआ गैला, अखायानो अखा। आरो बायरानो बेरायनोबो थांनो हाया, मानोबो थांनो हाया, एकदमबारे रुमावनो जिरायनानै थाबाय थानै। लोमजागासिनोसो आरो बेहाबो आंथ' नै एकदमबारे जानाय थानायल' आरो जिरायगासिनो, अखाबो हागासिनो। दुगैनांगौआबो गाहायावसो दुगैनांगौ, दुगैहैनोनो मोना, अखायानो दहायनिफ्रायनो हागासिनोथारो। मा खालामबावनांगौ? आंथ' जानायथ' जाबाय, बेहाथ' जानोनो हाया ओंखामा। आयु, लोमजानाया जारलासो जागोन। खामानि मावनायाखि बिदि जायो, लोमजाबाय थाबा बोरै जानांगौ दे ने लोगोफोर? मुलि जाबाबो एकदमबारे थामिद' आरो बिदि लोमजानायबाथाय। सुखान्द' मुलि जानांसिगौ मुलि। दहाय खनसे जाखांबाय ओंखाम जानानै, ओमफ्राय नै दा सानसुनि जाथ'बाय। आरो सुखान्द' मुलि लोंसै। ओमफ्राय उन्दुसोना थाबाय थाथारो बियो। सिगांबा आं लोमजानायखौसो होनोमोन बियो एकदमबारे। एसियाव थानाय समाव, सिगां नानि दंनाय समाव, एकदमबारे लोमजाबा आंखौ रायबाय थाथारोमोन बियो। मुलि माबा माबि एकदमबारे लायनोबाबा आंखौ रायबांसिन लायना होफैयोमोन बियो। दाना गावनाबा नै बान्दिल बान्दिल थाफैयो मुलिफ्रा, होमबाबो लोमजाबाय थायो। मुलि थानायखायनो लोमजाबाय थायो खोमा बियो। मुलियानो मा जाला जा दंथारो नै मेरलानो। सिखारद' बै दंमोन गोजौआवहाय माबाया। न'आलाय? इन'आनोथ' बै गोजौआव दंमोन। सिखारद' सिखारद'। गैया, दिनै सानसे उन्दुना थाबाय अखा हानायजों माजोंनो। खामानियाव थांदोंमोन, फुङावनो फैबायना खामानिनिफ्राय, मावासै दिनैहाय, मावनायानो जायासै। आंखौसो बिराद रायबाय थायोमोन बे सिगां, गाव आं लोमजाबा। हिनजावफोर लोमजाबा नोगोर रायो ने फिसायफोरा? गावबा गाव लोमजाबा सिरि उन्दुना थाथारो बिसोरो। हौवाफोरनि जारा बिदिसो दे। दु दु। बिराद लोमजालायबाय आरो दाखालि लोमजागानाया बारा गोबाव जायाखैमोन नालाय। दिनै हाबफैलायखो? ओमफ्राय दाखालि एकदम हराव फैनाय, आं डिउटिनिफ्राय फैनाय समाव बिराद अखा हादोंमोन आरो आं सिजाना फैनांगौ जादों साथा गैयिनि। आरो मैयाहायबो फैनानै आङो दुगैबावबायना, हरावनो गोलोमनाय मोननानै दुगैबावबाय, बेनो बारा जालायबाय आरो नै लोमजानाया। गेस्ट्रिकबो जादों आरोना, एकदम गोरनायानो जि गाज्रि गोरो, मोजांखौनो मोना। माबोरै जाबावगोन जाखो? सिगां समाव बे हस्पिटालाव थानाय माने खारदावलाबाय थानाया, एसियाव थाबाय थानांनाया, बेनो एसे दा जादों बायदि मोनलायलाङो आरोना। सिगां समाव लोमजायामोन, एसियाव इसिबां माने थादोंबाबो लोमजायाखैमोन, दासो एकदम लोमजागासिनो थाब थाबनो। एकदम लोमजानाया खर जाथारदों। लोंसै इन' लोंसै नै इन'। गेसनि बेहा गेसनि इन' ना मा होनो इन'। खालामो। लोंसिगोन गगा। गोरनायनि गाज्रि गोरो। आंनोबो एसे दोन दे प्लास्टिकआव, दा लोंगोन आं, होजोबनाङा। दावखोलायखायो दा दैयाव होबाथाय दावखोखायो। ओरै हर, होग्रोदो, आं दा जागोन। नायदो माबायदि दावखोयो। फेंफोना जालायखायो नै। नांबाय दायो। गोसाथार। आराम मोनो संख्रिनिफ्राय लेबुनि दालिया। दिनै लांफैनो होनदोंमोन बिसोरखौ, दिनैबो लांफैबावाखै। आयौ, जोंना खस्थ' मस्थ' उन्दुनाङो नै फिसाल' जायगायानो, खुनुरुखुम आथिं माबा जानायल'। लोंहोनायानो लोंद'। दोन, दा लोंगोन आं। लोंखादो दे, लोंदो। माबा ओरैसो आला रायलायबाय हनै बेना गोदाव सोरावसो ओरैखि जाजाबायो। आं ओंखाम जानोसै, नों जाला दा? आं ओंखाम जानो हायालै। जानोसै आं। मुलिया थफ्लासे जाखाबाय नै आंना, लोंख'लायनो हाला, मुलिल' लोंनाय जाबाय, ओंखाम जानो हाया मानो हायानो। दाखालिफोर लोमजानाया एसे खारनानै ओंखामफ्रा मोजां जानो हाबायमोन। दा आरो नै मैया गेस टेस लाबोनानै ओंखाम संनानै मोनजाबाय, ओमफ्राय दा आरो बिदि जाना होलायबाय आरो लोमजाबाय, गेस्टिक जाबाय, मा जानांगौ जाखो। दाखालि बे अखा सिजानायानो बिराद माबा जादों। साथाया दंखायोमोन, आं साथाखौ लांनो रोङाखै आरो ओरैनो थांबाय, फैनाय समाव बिराद अखा। बेहा हायो मालाय खेबथाम खेबब्रै जानो हायो बे, आं जानो हायैखौ बेनो जाजोब्बाय आरो। जायाबाथाय खेबथाम खेबब्रै माला मोनलाय खेबथाम खेबब्रै जानाय। दाख्लैनिफ्राय जागासिनो नुवाखै, ओंखाम गोजा गोरानबाबो जालाबायखायो। ओंखाम जाबाय, माबा एवनायखौ नुवाखै। आंहा गैया, जानो हाया, देहायानो नोगोद दुरबल, उन्दुनानै थाफिननांसिगोनलाय। दे बिदिब्ला लोगोफोर, मालाबाफोर मोजां सम लानानै रायलायफिननोसैलाय, गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन मालाबाफोर। दा लोमजादों, एसे उन्दुना थानां। दे बाय बाय।